चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गेवलां मेल आरो सानथामनि बे हाबाफारियाव चिरां जिल्ला एबसुनि डेलिगेट सिटिं आरो अपेन मिटिं बे दिनै जानानै थांबाय। गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जोंनि फरायसा फरायसुलिनि भबिष्यतखौ लानानै बिथांमोननि सोलोंथाइजों लोगोसे बिथांमोननि जिखिनि थांना थानाय बे गासै बिथिंखौ लानानै जोङो हाबा मावगासिनो दङ। गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बे साफ्रोमबो फरायसा फरायसुलिया गुन गोनां सोलोंथाइ मोननांगौ, गोग्गो सोलोंथाइ मोननांगौ। बिथांमोनखौ जोङो साफा साफा सुबुं सम्पद मोजां मानसि बानायनांगौ। गुबुन फारसेथिंहाय समाजारि थासारिखौ गोग्गो आरो गोथार खालामनो थाखाय जोङो बड'फानि मुङाव गेजेथियारि सोलायनाय मावथांखि जों हाबाफारि लादों आरो बिनि गेजेरजों जौ जुवा दायना दायनि जिखिनि उन्दै बैसोआव हाबा जानाय ड्राग्स बेखौ गैया खालामनानै बर' समाजखौ जोङो गोग्गो गोथार खालामनायनि जि मावथांखि बे हाबाफारिखौ जों लागासिनो दङ। आरो रांखान्थि बिथिंखौ जों जौगाहोनांगोन। रांखान्थि बिथिङाव जों जुदि जौगायाब्ला बर' हारिया जौगानाय नङा। दा बेखायनो बर' हारिनि रांखान्थिखौ जौगाहोनो थाखाय जोङो जिखिनि हाबाफारि लानांगौ रायजो राजाखौ लानानै जोङो सांग्रांथि लाबोनाय हाबाफारिखौ जोङो लागासिनो दं। गोजोन्थों। डिसेम्बर 9 तारिख, 10 तारिख आरो 11 तारिख चिरां जिल्ला बर' साहित्य सभा आरो जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जों जयैनो बे खुंफुं आफादखौ सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जाबाय आरो दिनै जोबथा हाबाफारि बेयो गेवलां मेल। दा बेवहाय जोङो थांनाय मोनायाव जोंनि मोनसे थान्दै मेल जानानै थांबाय दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्लानि। बेवहाय जोङो गोबां बिथिंनि फारसे जोङो सावरायनानै थांखि लानाय जाबाय। ड्राग्सनि सायाव जेनिखि जोंनि समाजाव लाइमोनफोरनि बारायबाय थानाय ड्राग्स जानाया बारायबाय थानाय बेखौ नोजोर होनानै जोङो ड्राग्सनि सायाव खामानि मावनो थाखाय जोङो मोनसे थांखि लानाय जाबाय। सोलोंथाइनि बिथिङाव खामानि मावनो थाखाय जोङो थांखि लानाय जाबाय आरो माखासे जेनिखि आरो गुबुन गुबुन जोंनि समाजनि एन्टि ससियेल जेनिखि खामानिफोर बे फारसेबो जोङो खामानि मावनो थाखाय जोङो थांखि लानाय जादों। हा हुनि सोमोन्दै जोंनि बर' मानसिफ्रा हादान ओनसोलाव गोबां दङ। दिनैसिमबो फरेस्ट डिलार्स एक्टनि आन्दाराव जेनिखि जोंहा हा मोननांगौ मोन्थाय दङ बेखौ जोङो दाबो मोनफुंनो हायाखै। बेनि सायावबो जोङो गोबाव सम सावरायनाय जादों। दा बेखौ जोङो मिरु आफादनिसिम बे थांखिखौ जोङो दैथायहरनो थांखि लानाय जाबाय आरो बेबायदिनो गभर्नमेन्टनि फारसे जोङो गोबां माखासे जोंनि सोलोंथाइनि जेंनाफोर, फोरोंगिरिनि जेंना, स्कुल बिल्डिंनि जेंना गासैखौबो नोजोर होनानै जोङो बे हाबाफारिफोरखौ लासै लासै समजों लोगोसे जोङो खाब जानानै जोङो मावफुंलांनो थाखाय जोङो थांखि लानाय जादों। जोंनि चिरां जिल्ला बर' साहित्य सभानि 17थि जि बोसोरसालिया जथुम्मा नैबे बेंटल जांख्रिखां फोथाराव जि जानाय आरो बेवहाय जथायै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, बेंटल आन्सलिक दुलाराय बर' फरायसा आफाद आरो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफाद बियो जथायैनो जानानै थांदों। जोङो दाखालि 9 अक्ट'आवनो जोंनि जि हाबाफारि बेवहाय जाखादों। जोंनि बे हाबाफारियाव दङमोन जोङो गिबियावनो जोंना फिरफिला दैखांनाय जादों आरो फिरफिला दैखांनायनि उनावहाय जोंहा मुंख्लंफोरनो बावनाय बे जादों। बिनि उनावनो जोङो सेमिनार खुंनाय जादों। सेमिनाराव जोङो NEP आरो बर' बिजोंनि मामोनलाय इयुन बर' बिजोंनि इयुन बिनि सायाव जोङो सावरायदों। बेवहाय सावरायगिरि हिसाबै जोंना मानगोनां बर' थुनलाइ आफादनि मिरु बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि दिननाथ सार दंमोन सावरायगिरि हिसाबै आरो फुंखा सुबुं हिसाबै जोंना बासुगाव कलेजनि गोरायुं रनेन चन्द्र मुसाहारि बिथांमोना बाहागो लाफैनानै आरो गोबां जोंनि बेंटलनि गोरों गोरा आरो जोंनि चिरां जिल्लायाव थानाय गोबां गुनि गियानि बिथांमोना बे सावरायमेलाव बाहागो लादों आरो सावरायमेलनि गेजेरजों जोंना डक्टर दिननाथ सारा फैगौ
2022 मायथाइनिफ्राय जि जोंनि NEP-आ जोंनि गेजेराव जागायजेनसिगोन बे 2020 मायथाइनियाव बे गनायथि मोनदों। दा बिनि सायावनो जोङो माबादि सांग्रांथि जानांगोन 2022 मायथाइनिफ्राय जोंनि बर' फोरोंगिरियानो बुं बर' फरायसालियानो बुं आरो बर'फोरनि जि गारजेनफोर बहाय गोबां बिबानखौ रुजुननांगोन नङाबा NEP-आव ओरैबायदि दंखायो 5+3+3+4 गासै सासे गथ'आ जागायजेननायनिफ्राय गासै 15 थाखो बारनायनि उनावसो बियो मोनसे माबा फिथाइ थारमाने सार्टिफिकेट मोननो थांगासिनो दं। दा बेवहाय जोंनि मानसिफ्रा जुदि मोजां जुदि जोङो एसे दा सांग्रांथि होआबा फैबाय थानाय बै 15 बोसोरनि उनाव जों मा जागोन बेबो मोनसे बेखौबो रायलायनाय जादों। आरो बे हिसाबै दंमोन जोंनिनो बे बेंटल ओनसोलनि EM जोंना फेरेंगाबो होनो आरो रनजित बसुमतारी बिथाङानो बेखेवना होदोंमोन। आरो जों सानदों बे सेमिनारनि गेजेरजों गोबां जोंनि बे कलेजनि हाइ स्कुलनि गुदि फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा गोबां माबा थुलुंगा मोननाय मोनदों आरो जोङो माखासेखौ सोलोंनांगौ बेखौ मोननो हानाय जादों। आरो थुनलाइयारि बिथिङाव जौगाहोनायनि थाखाय माबा मोनसे सावरायनाय जादों नामा थांखि लानाय जादों? थुनलाइयारि बिथिङाव जोङो सावरायनाया जोंना दंखायो। जोंनि गेजेराव जोङो 28 सेप्तेम्बराव जोंहा थुनलाइयारि सान हिसाबै जोंनि खन्थाइ फरायनाय जिखि जाया गाव गावनि सल' लिरनाय बेखौ जों लाखानाया जोंना थाबाय थाखागोन। आरो जोंना बारायबावबाय दाख्लैनि खन्थाइ सान ब्रजेन्द्र कुमारनि रुंसारि सानखौ लोब्बा लाखिनानै जोङो खन्थाइ सानाव बे ओनसोलाव जोंनि चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय साफ्रोमबो गोरों मानसिखौ जोङो बे दिनाव लेंहरनानै गावनि खन्थाइ लिरनाय आरो रायथाइ जेखि जाया बेखौ जोङो फरायनाय लायो। आरो गथ'फोरखौबो थांनाय बाराव जों गथ'फोरखौ लानो हायाखै नाथाय एबारनिफ्राय जोङो गथ'फोरखौबो कलेजनि गथ'आनो होन हाइ स्कुलनि गथ'आनो बिसोरखौ फोनांजाबनानै जोङो थुनलाइनि जि दावगानाय बे हाबाफारिखौ लागोन। आथिखालाव बर' बिजोङाव लेखा फोरोंनाया बिराद खम जानो थांगासिनो बिनि सायाव माबाफोर सिन्था खालामदों नोंथांमोना? बिनि सायावथ' बर' थुनलाइ आफादा मिरु बर' थुनलाइ आफादानो बुं जिल्ला बर' थुनलाइ आफादानो बुं गुदि बर' थुनलाइ आफादानो बुं बिनि सायाव गोबां सावरायबाय। आरो जोंल' नङा गोबां जोंनि गोरों गोराफ्रा मिडियानि गेजेरजोंबो आरो पेपार मिडियानि गेजेरजोंबो गोबां फोसावबाय। खिन्थु जोङो बेखौनो बुंनो नांगोन दा बर'फ्रा सोलोंफुनायसो सम। दाबो सोलोंफुनाय समाव थारमाने गाव गावनि जि दिंग्राय बिन्दो बे दिंग्राय बिन्दोखौ बारा सिनाया। सोरबा खोन्थाना होबा बेजों थांनाय नैबेबायदिखौसो जों नुबाय थादों। दा ओंखायनो जोंनि गेजेराव आरोबाव एसे सम लाबावगोन आं सानो। आरो जोंनि बे बर' जि बिजों बेयो बै मोनसे समाव जोङो साफ्रोमबो बेखौदि जों फरायथारनांगौ बेखौ लागोन। आरो नैबे जोंनि जि NEP-नि माबा भार्नाकुलार लेंगुवेज थाखो 5 सिमाथ' गावनि माबाजों फरायथारनांगोन। नैबे जोंनि थाखाय जुदि साफ्रोमबो गारजेनफ्रा जुदि बुजियोबा बेयो जोंनो गोबां खामानि होगोन जों बेखौ मिजिंथिनो हायो।